बरिया Hello लोगोफोर welcome back my channel थोमगां चेनेल फेसबुक हरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनै दाउ बयलार जागोन आरोना बिराद गोबावजों खनसे दिनै हांनाय जागोन आरोना लोगोफोर गामियाव थांसिगोन नालाय ओंखायनो बयलार जास्राखानोसैलाय लोगोफोर बेंगलरावनो खमनि मोनो नालाय ओमफ्राय गामियाव जाला आरोना बयलारखौनो 150 केजि 150 आरोना केजियाव जोंना दाउ बयलारा गामनानै समाजो नायनो जाबाय सब भिडिअखौ स्टार्ट खालामसै नै बयलारा हांसै दानिया सुनानै संसै नैबाय हांगोन आरोना जोङो नैबे हांगोन ओमफ्राय नैबेयो फाजा बेहा नै फाजा संनो नागिरदों आरोना सनिया ya predal आलु हांनाय दिनै बरिया दिनैना स्पेशल थालिर हांबावनोसै नै लागाव बरिया गोथाव जागोन बे हांनाया लासै जागोन टेस्ट हांनाय बहुत टेस्टी होता है हांनायखौ जानो टेस्टी आलदा थालिर हांनाय गोथाव बेदरा मोनबाय नै Bah, itu dah. लोगोफोर दिनै जों मा जागोन बिथिं चिकेन फ्राय बिथिं चिकेन हांनाय
थालिर हांनाय आलु हांनाय cái chân nào các bạn giờ tôi làm bộ cầm ra cánh rất là đậm đó 달려 허달려 야 예쁘게 untuk apa lagi deh gitu ya enggak jangan untuk